सरकारनि बे थांखिया जोंनि भार्नाकुलार लेंगुवेजफोरखौ जोंनि मिडियामफोरखौ नेग्लेक्ट खालामनायनि माने बेसेन होयै खालामनायनि मोनसे षड़यन्त्र जों सानो इंराजि बिजोङावनो जोङो बारस्लायजोबलांनांगौ इंराजि बिजोंखौनो गुरुत्व बेसेन होनांसिगौ होननायनि बे बिथिङावसो लांनाय बायदि नुयो दिनै मेथ्स आरो साइन्सनि बेलाखौल' होनबाय आरो गाबोन समफोरबा ससियेल साइन्सखौ बुङैनि मा खोथा थानो हागौ हिस्ट्रिखौ बुङैनि मा खोथा थानो हागौ जिअ'ग्राफिखौ बुंनो हायैनि खालामैनि मा खोथा थानो हागौ जाजोबलांगोन बेखायनो बर' थुनलाइ आफादा गावनि थांखियाव रोखा जोङो बे साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदानि इंलिस बा इंराजि बिजोंनि बिजाबखौनो जोंनाव होनांगौ बेखौ जों गनायनो हाथाव नङा गनाया जों सावरायगोन बयजोंबो जों बर' थुनलाइ आफादाल'थ' नङा जोंहा जोंजों नांजाबफानाय एबसु दं आबोफ दं आरो जोंखौ बाद होनानै आसाम साहित्य सभाया मा होनगोन आसुआ मा होनगोन राभाफोरबो दं बिसोरबा मा होनगोन जोङो जौथ' भाबै सावरायगोन आरो मोनसे गोरोबथानि गेजेरजों जोङो थांखि लागोन खिन्थु जोंनि थाखाय बेयो गनायथाव नङा